Hello guys, आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय। नोंथांमोना आंजों लोगोसे दा जोंहानि बारिखौ नायलांफाबाय थादो। लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोबाव खालामला, खोन्थालांबाय थानोसै फारि फारि। नोंथांमोना जोंजों लोगोसे नायफालांबाय थादो। नारें गाज्रि फिथाइया अयथासार दं, बिफां फांसेल'। लोगोसे नायफालांबाय था नोंथांमोना। जोंहानि बारिखौ दिन्थिनो लादों, नोंथांमोना मोजां नायलांबाय था। लेबु ना मा होनो लेबु? लेबु माने गोखै फिथाइ। नै जोंहानि बारिखौ नायलांबाय था नोंथांमोना। बे जाबाय गय बारि। फिथाइ थाइथ'वाखैलै, एबारसो गायनाय, फिसा फिसाथार नै। बोसोरनैसो नांबावगोन, बोसोरनैनि उनावसो बिबार बारसिगोन। नायलांबाय था नै। नारें बागान, बेबो नारें दासो माबा जादों। गय, बेबो नारें। बे जाबाय जोंहानि बारि दे लोगोफोर। बिराद गरम, सान्दुं गोसाथार। Goi, नै बिबार बारदों एसे। नै आरो फिसा फिसा। बिबार बागान। माय गॉड। नै नोंथांमोना जोंहानि बागानखौ नायलां। बिदि जाबाय जोंहानि बागान दे लोगोफोर। फाथै बागाननि फाथै। गयाव मानलानाया सब फाथै। लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक एन्ड कमेन्ट साबस्क्राइब खालामदाबाव आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुना हो लोगोफोर। आंनि भिडिअ बेखिनियानोसै, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। बाय बाय।